रावफ्रा खोन्थानाय नोङो। अनसायनाय। ओमफ्राय बेयो मा जाखो? बेयो मा जाखो? देलाय, फरायनो रोंजोबाखै, खोन्थाहरनाय नोङो लोगोखौ। इसिं न'नि सावरायनाय। सना मोननि हर गेजेराव। बे मा जाखो ओमफ्राय? सानसे। मोजाङै सोलोंदे। ब्रै। न'आव फरायना फरायालै नोङो? फरायोना? न'आव फरायसै। मा नाम मोनलाय नोंना? आरो नोंना? किरन। किरन, किरन लथार बसुमतारि ना दैमारि ना ब्रह्म? मोसाहारि। ए, आंनि मुङा किरन मुसाहारि होनना बुङो। ओमफ्राय सोंबा गसंनांगौलै, गसंनानै फिननायखौ होनांगौ दे। उनाव सोंबा। ओमफ्राय नोंना नामा, नोंनि नामा हा? सनजिना बसुमतारि। ओरैहाय ना ए, ओरैनो नामा? Five. मा फरायदों दा? मेथ्स। बर'फ्रा मा होनो मेथ्सखौ? सानखान्थि। मा नाम नोंना? सिखांनानै नोंनि मुङा मा होनोबा थरायना गोरा। औ, सुलेखा बर'। जिरायदो, मोजां फरायदो बयबो। जायखिजाया जों फोरोंगिरिफोरनि माबाजों एसे रायज्लायनोसै दे। गासै बावहाय फरायसाफ्रा 77 प्लास। बेजों समान फरायसा थानाय फरायसालिया जोंनाव गैयानो माथो, गैया नाथाय थालांबाय। बे बेसिसाव नाम्बारखौ बांसिन बांसिन लानो नाजानांगौ। सोर बांसिन हादों नोंसिनि गेजेराव नाम्बारखौ लानो बांसिन हानाया? तुलिका बर'आनो। तुलिखानो हादों, तुलिखा हादों ना? ओमफ्राय नोंस्राबो तुलिखानि बांसिन लादोंबा तुलिखाखौ फेजेननो होननानै नोंसोरो जुजिसिनांगोन। गासैबो फरायबोनो हायो नै। फरायदो दे। न'खरनाबो बिदिनो। औ, हा जिया। सियानो सिया। श्रिया, नोंनालाय बाबु? हा, ए बसुमतारि। दे दे, नोंनालाय? हाबिला बसुमतारि ना दैमारि? बसुमतारि हाबिला बावसो। हाबिला बर'। हा? हाबिला बर'। नोंनालाय, नोंना? रितिका। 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 ए, बसुमतारि नामा? ए, बेहाबो। या।